गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स रादाबनि गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। बे समाव दंफैयो धेमाजि जिल्लानि गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय सियालमारि गेलेग्रा फोथाराव। बे समाव गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, गेजेर जनाय बर' गुदि थुनलाइ आफादनि जा जथुमा बेनि लाहार फाहार सोलिगासिनो दङ। दानिया गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मथुराज मुसाहारिनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि। दिनै बे जथुमानि गेजेरजों मा मा हाबाफारि लानाय जादों? गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे 25थि बोसोरारि जथुमा आरो 33थि बोसोरारि जथुमा गेजेर जनाय दख'रा गुदि बर' थुनलाइ आफाद, बे मोनथाम आफादजों सानथामनि हाबाफारि लानानै सियालमारि गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंनो लादों। बे गाजा गोमजायै खुंनो लानाय हाबाफारियाव जोङो जोंनि गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय बर' हारिनि रायजो राजाफोरखौ मोनसे मेसेज होलांनो नागिरदों। बे जथुमानि गेजेरजों दख'रानि सिङाव थानाय गासै बर'फोरनि साननाय हनाय आरो समाजारि जेंना जेंसिफोरा जोंना बारानिफ्राय बारा जालांबाय थादों। समाजारि जेंना जेंसिफोरखौ माबायदि सुस्रांनांगौ बेखौ जोङो रायजो राजाफोरखौ एडभाइस होनो थाखाय जोङो दानिया दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रमिय' पि नार्जारि सारखौ जोङो लिंहरनाय जादों। बेहाय जोङो मोनसे टपिक होदों रायजो राजानिसिम। बे टपिकआनो जाबाय गावनि लेखा फराय आरो समाजखौ फोरों। बेखौ जोङो इयुन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे टपिकखौ जोङो लानाय जादों आरो जोङो सानथामनि हाबाफारि लानाय जादों। बे सानथामनि हाबाफारियाव सानथामनि हाबाफारियानो जाबाय 14, 15 आरो 16। जोङो 16 खालि जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलावबो जोंनि गेजेर जनाय दख'रा सिङाव थानाय गासै बर'फोरखौ जोङो बे गेवलां मेल खालि जोङो लुबैदों। जायनि जाहोनाव बेहाय जोंना सेन्ट्रेल लेभेलनि आलासिफोर फैगोन। बे सेन्ट्रेल लेभेलनि आलासिफोरा गासै बर' हारिनि रायजो राजाफोरखौ मोजां मोजां बेसेन होगोन। बे बेसेन गोसा बिबुंथि होनायखौ जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोसोआव लाखिनानै माखासे मोजां खामानि समाज दानायाव गावनि जिउ राहा दानायाव माखासे मोजां बिबुंथिफोरखौ लानानै दावगालांगोनखौ मिजिंथियो। गासै गेजेर जनाय दख'रानि बर'फोरखौ बै सानखालि नुजाथिफैनानै आलासि बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिखौ खोनासंफैगोनखौ मिजिंथिनायजों लोगोसे दिनैनि बे प्राइम 24 हेडलाइननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। जोंनि रुफाथि मायथाइ फोरबो खुंनायखौ रायजो राजानो मेसेज होनानै फोसावनो नागिरनायखौ जोंनि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों। बे जथुमानि बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि रातिराम बसुमतारिनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि। बे हाबाफारिया बेसेबांसिन दावगादों? बे समाव आं बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोबाय जे जोंनि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, गेजेर जनाय दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफाद, लोगोसे गेजेर जनाय दख'रा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि 33थि बोसोरसालिया जथुम्मा। बे जथुम्मानि गासै हाबाफारिफ्रा दासिमहालागै आवगायगासिनो दङ। जोङो जोंनि जायफोर दालाय आफाद, बे दालाय आफादफ्रा मोनफ्रोमबो बिथिंनि आरो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंखौ नांगौ रोखोमै मदद होदों आरो जोङो साबायखर जासिनांगोन, जोङो बरायनांगोन। मानोना जोंनि गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय गंफ्रोम बर' गामिफ्रा जे जोंखौ जाबायदि कपारेसन होदों, जोङो बेखौ अरायसम बावनो हानाय नङा। आरो लोगोसे जोंनि गेजेराव माखासे जोंनो अनसुंथाइ होगिरि बिथांमोन दङ। जेरैहाय जोङो दिनै बुंनांगोन, जोङो साबायखर बावनांगोन जोंनि रामदनदि कारिगाव पन्सायतनि आफादगिरि मुस्रिमा लिना रेगनताये बिथाङा जोंनो गेटनि जा डनेसन आरो गेटखौ जोंनो डनार हिसाबै बिथाङा होदों। आरो लोगोसे जोंनि गेजेराव गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय गंफ्रोम बर' फरायसालिनि फोरोंगिरि आफादा जे जोंनो बानजाय आफादनो 15 अक्ट' खालिनि जानाय बिथांमोना जोंनो डनार होदों। आरो लोगोसे जोंनो तेलाम आन्सलिक TMBK, रामदनदिकारि आन्सलिक TMBK, गालि आन्सलिक आरो लाइमुखुरि आन्सलिक बिथांमोनाबो जोंनो जानायनि मोनसे डनार होदों। आरो बेजों लोगोसे जोंनि लाइमुखुरि रामदन आन्सलिक
राभा स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनाबो जोंनो बानजाय आफादनो ओरैबायदि मदद होदों बिथांमोना जोंनो बोथिसे जानायनि गिलिर आदारखौ बिथांमोना जोंनो बानदों आरो लोगोसे जोंनि गेजेराव माखासे अनसुंथाइ होगिरि बिथांमोन दङ जाय बिथांमोना दिनै सानिफ्राय लानानै माखासे अनसुंथाइफोरखौ जोंनो जिहेतु होदों आरो लोगोसे जोङो साबायखर बावनांगोन जे जोंनि गेजेराव थानाय माखासे राजनिति दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंखौ कपारेसनखौ नांगौ रोखोमै जोंखौ होदों होननानै जोङो बुंनांगोन आरोखि आरो जोङो जोंजों नांफानानै थानाय जे बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जोंनो नांगौ बायदि जोंनो कपारेसनखौ जोंनो नांगौ बायदि जोंनो बोसोनखौ होगासिनो दङ लोगोसे जोंनि साखाथि फाखाथि थानाय जायफोर जातीय संगठनफोर दङ बै जातीय संगठनफोरा जोंखौ नांगौ रोखोमै बिथांमोना सम सम जोंखौ नायदिंफैदों बिथांमोना हेफाजाब होदों जों बिनि थाखाय बिथांमोन साफ्रोमखौबो जोङो बानजाय आफादनि जानानै आरो लोगोसे जोङो खावलायनांगोन जोङो बरायनांगोन जे जोंनि बानजाय आफादनि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोना आरो लोगोसे जोंनि जायफोर खाथियाव थानाय जाथिफोर दङ हारिफोर दङ बै हारिफोराबो जोंखौ नांगौ रोखोमै जोंनो हेफाजाबखौ होगासिनो दङ बेनि थाखाय जों साफ्रोम जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो बरायनांगोन आरो जोङो खुलुमनांगोन बे जथुम्मानि गाहाय आलासिया बे जथुम्मानि गाहाय आलासि हिसाबै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि शिबराम बसुमतारी बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदों बिथाङा जोंनि सिगाङाव खोथा होदों बिथाङा 16नि जा गेवलां मेल बे गेवलां मेलाव बिथाङा बाहागो लागोन लोगोसे बेवहाय बुंथिगिरि हिसाबै जे जोंनि मिरुनि मानिजाथाव मिहिनीश्वर बसुमतारी सारा बाहागो लागोन बेजों लोगोसे जोंनि आसुनि लेङाइ आफादगिरि चित्तरन्जन बसुमतारी बिथां आरो लोगोसे सोरजिला औवारी धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गोबां आलासिफोर दङ बे समाव आङो गासैबो आलासिफोरनि मुंखौ हयथ' बुंजोबनो हायाबो जानो हागौ अब्लाबो जोंनि गेजेराव जिहेतु 15नि बेलासि समाव सावरायमा मेल मोनसे लादों बे सावरायमा मेलाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानिजाथाव रमिय' पि नार्जारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन साबायखर जासिबाय बे समाव बानजाय आफादनि जानानै नोंथाङा रायजो राजानिसिम मा मेसेज होनो सानो बे समाव जोङो रायजो राजाया आं एसे सिगाङाव बुंनाय बायदि जोंनो जाबायदि कपारेसन होदों जोङो बिथांमोनखौ बाख्नायनांगोन आरो लोगोसे बिथांमोना आरो जोंनो जोंनि नैबे गेजेर जनाय हालामनि सिङाव थानाय रायजो राजा बिथांमोना जे जोंनो जिहेतु जोङो गोग्लैसोना थानाय एरिया हिसाबै गोग्लैसोना थानाय ओनसोल हिसाबै जोंनो माखासे सोलायनायखौ नांगौ हिसाबै जोङो गुबुन जायगानिफ्राय आरो जों माखासे रोंगौसाफोर जों हांख्रायनायनि गेजेरजों दिनै जोङो अपेन सेसनाव बा गेवलां मेलाव जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनायनि गेजेरजों हांख्रायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो माखासे बोसोन आरो जोंनो माखासे सोलायनायखौ लाबोनांगौ होननानै जोङो रायजो राजाखौ जों खावलायदों आरो रायजो राजाया बे हिसाबै जोंनो खोथा होदों जे जोङो गेवलां मेल आरो माखासे बाखि जिखिनि खामानिफोर दं बे खामानिफोराव जोंनो नांगौ रोखोमै जों सहायखौ होगोन होननानै खावलायदों गेजेर जनाय दख'राया जोबोद मोनसे रंजाथाव मोनसे फोरबो जादों दिनै जोंनि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादा दिनै रुफाथि फोरबो बेखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनो थांगासिनो फैगौ 14, 15 आरो 16 खालाराव दिनै बे हाबाफारियाव जोङो गोबां रोखोमनि जों माने सौदावदों माखासे समयसाफोराव जेरै जोङो सोलोंथाइ बिथिंखौ जों जुदि लायोब्ला जों बुंनो थाङोब्ला जोंनि फरायसाफोर जितु फरायबाय थानाय दा जोबोद माने फरायनायाव जोबोद माने आनज्रायलांगासिनो मिथिं दावथिङा दाथ' बोसोरनि जोबथा बोसोर जाबाय जोबथा दान जाबाय दायो फरायसाफोरा फरायनो नांगौसोमोन नाथाय जोंनि माखासे जोंनि दिन्थिफुंनायजों लोगोसे बेखौबो जोंनो जोंनि आफादनि जितु दिन्थिफुंनाय बेफोर गासैखौबो जोङो एखे लोगोयैनो लांफानांगोन दा बे हिसाबै जोङो जोंनि फरायसाफोरखौबो जायफोर देग्लायनि मेट्रिक परिखा होगोन बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारियाव जोङो बाहागो लानो होआखै जोङो क्लास 6निफ्राय लानानै क्लास 8सिम क्लास 9सिम जायफोर फरायसा बिथांमोन दं बिथांमोनखौ जोङो फोरोंनायाव जों जोबोद मुखुब खालामदों लोगोसेयैनो लाइमोन सेंग्राफोर गामिनिफ्राय जितु लाइमोन सेंग्राफोर दङ बे लाइमोन सेंग्राफोरा जोंखौ जोबोदैनो मदद खालामगोन होननानै बुंदों आरो बिथांमोनखौ जोङो मावसुम हिसाबै भलेन्टियार हिसाबै जोङो लिंहरनाय जादों लोगोसे बिथांमोना जोंखौ जोबोदैनो सहाय होदों दा जोङो मोनसे थुलुंगाखां हिसाबै जोंनि गेजेर जनाय दख'रा जुदि थुलुंगाखां हिसाबै फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो गिबि सानावनो 14 नभेम्बर
14 नभेम्बर खालि जोङो फरायसाफोरनि बादायलायनाय मोनसे लादों। दा बे फरायसाफोरनि बादायलायनायाव जोङो क्लास 2निफ्राय क्लास कलेज लेभेलसिम फरायसालिमासिम जोङो सावगारि आखिनाय बादायलायनाय लादों। लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय लादों। थाखो 6निफ्राय 8सिम जोङो बर' खन्थाइ आवरायनाय लादों। लोगोसे क्लास 9 आरो 10खौबो जों खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेनि गेजेरजोंनो जों फोरमायनो सानोदि जोङो जोंनि हालामाव जोंनि बे गोग्लैसोनाय हालामाव जों सोलोंथाइनि बारखौ जोङो गुवारै बेखेवना होनो थाखाय आरो लोगोसे सांग्रां खालामनो थाखाय जोंनि दिथागिरिफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय लोगोसे जोंनि फरायसाफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय जोङो बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। लोगोसेयै 15 नभेम्बर खालि जोङो बे आयदानि सायावनो जों गुवारै सावरायनो थाखाय जोङो सावरायमा मेल लादों। आरो बे आयदायानो जादों गावनो लेखा सोलों लोगोसे मालायखौबो फोरों। बे आयदानि सायाव जोङो गुवारै जों सावरायनो लादों। दा बेहाय हायालासे हिसाबै दहायनो बानजाय आफादनि सारा जोंना प्रेसिडेन्ट सारा जोंना बुंखादों जे बेहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सार रमिय' पि नार्जारि सारखौ जों लिंहरनाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो जोंना जोंनि धेमाजि जिल्ला बर' खौसेथि सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दिपांकर नार्जारि साराबो दङ। लोगोसे एकाडेमि सिमेन्ट साफ्रिनि सार प्रिन्सिपालाबो बिमल मुसाहारि साराबो नुजाफैगोन। दा बे हिसाबै जों प्रग्रामखौ जोबोद मोनसे गरजियास जागोन होनना जों सानदों। जोबोद मोजां जागोन होनना सानदों। दा बे लेखायै जोङो जोंनि उथिफुनाय जिथु सान बे उथिफुनाय साना जोबोदैनो बे रादाबफोरखौ मोनगोन जे माने गावसोर जे फरायगोन गावसोर सोलोंगोन आरो समाजखौ मोजां खालामगोन होननानै जोङो सानो। बेखौनो आं दिनै बेनि गेजेरजों मेसेज होनाय जाबाय। दानिया गेजेर जनाय दख'रा आरसुनि दैदेनगिरिनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि। আমি ৰাভা ষ্টুডেণ্ট হিচাপে যিখিনি পাৰিছোঁ সেইখিনি সহযোগ কৰিছোঁ। আৰু আৰ চিৰ যিবোৰ কাম আমাৰ এতিয়া ইতিমধ্যে প্ৰায় সম্পূৰ্ণ হৈছেগৈ আৰু जोङो बे जुथुमानि गेजेरजों नैबे हालामाव जोङो जेरैबायदि गोदोनिफ्राय गोबां दुखु खस्थ'यै रायजो जाबोदोंमोन। गोबां दाब दाब जायगानिफ्राय बेहाय खारबोनानै गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बेहाय जोङो रायजो जानानै दङ। बिनिफ्राय जोङो जि समनिफ्राय फरायसा आफाद दादों आइजो अनसाय आफाद दादों बेबायदियैनो जोंबो बे हालामाव जोङो 1993 मायथाइयाव जोङो फरायसा आफादजों लोगोसेनो जों आइजो अनसाय आफादखौबो दानाय जादोंमोन। दा जोङो बे आइजो अनसाय आफाद दानायनिफ्राय दिनै जों 25 बोसोराव आगान सुरबोबाय। बे आगान सुरबोनायाव जों बे रुफाथि मायथाइखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै जोङो रायजो राजाया जों दान होसोमनानै जोंनि माखासे हारिखौ फोथांनानै लाखिनांगौनि बिथिंखौ नायनानै जोङो नाजादों आरो जों दिन्थिलांनो होननानै जों सानदों। आंजों लोगोसे केमेरा पार्सन मदाराम बसुमतारी।